लाखाया जों जों बेतन बारना बाय दर बारना जों हपं अब जागा ओ जागान बो मुसाय तमा बेलफां अ खाफांनि ताखक ताइबो खुसं खय बेलफांओ नायनाय दि अल त्रिपुरा अंगनवाड़ी वर्कार हेल्पार ब्रक मुभमेंट खायखा सबा खायखा लाहार नेशनल हाईवे लाहारो ब्रक जत ओ जागा बासालायजक जत अंगनवाड़ी वर्कार खायनाय रक तामनिका ब्रक ने ओ जागा डिमांड दङ बेतन बृद्धि करा नियमित कर्मचारी करा ग्रेजुएटी प्रदान करा गोबां ब्रनि डिमांड पासटा डिमांड दङ ओ डिमांड तुमुनु माय आंका ब्र लाहार ब्रक का समाने उथगिया ओ जागा उन आसक लाई तंनाय केबनो लायरिया माहाय हंगंका ब्रक बाय कक सायनायनि अबंका 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सि व कलायो आं ब्रक बाय कक सालायनाय ह नरक कयतान सिमि बाहाय तम डिमांड ति नरक तिनो जा कासलायका जों फुं 7तानि सिमि अर बैठक खायजाक जों छाइमेया अनिर्दिष्ट कालनि फान मानो जुदि चिनि ओ पासटा दाबि वा एकटा दाबि पण तिनि पूरण खाय मारो हनाय ननि नांकुक माने दाबि एकदम नांकुक माने पॉइंट दाबि बबो चिनि बेतन बृद्धि खायना नांनाय न ताबुक बेतन बसुं माने तंग जों 7000 केबो 10000 केबो 9000 8000 आति तंग वारका ठीक रै समग्र एबं आशा कर्मीरा 2000 मानो चिनि अंगनादि सहकर्मी जे माइमि संनाय ब 5000 मानो जों 7000 8000 सिनिटे हिसाबेसि और साब तंग ओ जागाव मामि संनाय ताम और अंगनादि वारकार तंग हेल्पार तंग एबं आशा कर्मी तंग जों तीनटा उनको मिलिवै जों और 56 प्रोजेक्ट नि अंगनादि वारकार हेल्पार और मिलितो बा 56 जन ओ जागा तंगना ता 56 प्रोजेक्ट नि से प्रोजेक्ट नि बरक टोटल बोसोराव काना नरकनि वारकार ओ जागा जों तो ताइबो फाइ तंग लामाव ख जों छाइमानो बरब टाइमिंग नाय अमगे फाइलै तंग हासाल रंने उनुकुटी दराई डिस्ट्रिक्ट कांचनपुर अब जतन फाइ तंग कलनपुर तेलमरा फाइलै तंग जों और जे गाना तंगनाय रक सकां फाइरगराखा एरपं चिनि मानथेनो जुदि बरक तिनि रिया हंकाय जने लिखिति बाबा सिकालां या हंकाय जों बरनि बासाय थांमाया कारण जों अनेक कष्ट दङ ओ बेतन बाय जों चलि माया कारण तिनि बो बसाबोतै दङ संसार दङ बाजार द्रब बुसुक मानिनि दाम जों चालक माया आबाबे ओ रां बाय नरक नु खंसालय मैया परिवार चालय मैया अब बाय कोनो सन्तुष्ट दं याता ना या गाव जे खाफानो बृद्धि खायना नांनाय बारना नांनाय बारिनो नांनाय बारिनो रिकालांना नांनाय तिनि जेसपन जन आगे किसापन मसमसान पन जन रि माकालांनाय खाफांनि ताखक ताइबो सं नरक नुखना अंगनवाड़ी वर्कार तामनिका साल किसा सकां एडिसिओ जारा एम हुन्दी एम दिसिन दे ब्रनि बेतन बारनानै ब्रद बाता बारिन तंखा बिल पास खायके आबनो यागल बाहायनो स्टेट सं नासिक नायखांका विधान सभा रग बाहायनो एमएलए रगनि गोबां फान बारि जागमनि सुंनोगो फियाबा अमहाय बुमा रग जे बरक स्टुडेन्ट रगनो चेरे रगनो सुनामानि ब्रक अंगनवाड़ी रगनो सिकारि दङ गोबां ब्र सामुं एकदम कष्ट खाय दङ फियाबा ब्रकनि बेतन काका 10000 नि ऊपर सानसे कासाया आबोनि बागैनो ब्रक ताबुकनि सिमि ब्रक अब आन्दोलन खायमनिया ब्रकनि आन्दोलन खायमनि बहुत कसालंग तंखा पेन्डिंग ngै तंखा गोबां मनो ब्रक आन्दोलन खायमनो उराम त्रिपुरा हास्ते कासै फायो आंताइसे कक सालायनाय नर कयतानि सिमि अ जागाव आचक लायखा ब्लक खायलायखा लाहार जों तिनि अर आचका फुंनि 8टा नहैते न लामाव रुट खायलायका ब्लक रुट खायलायका म खायले माने कारण गाय ताबो थानाय बाय साकना गाय आं फुलान हयतेन तब हेनते सानाय जों अ तिनि ब्लक रुट खायमाने कारण गाय चिनि कायसानो स्टेप नाहालाय मा फायगा जों बलासियो माने खायनानि मुजुंयाव बाहाय गत फानो चिनि बखामानि लिया हंगाय नायदि जों दिल्लीव लोकसभा बाजे अधिवेशन पाइका आगस्ट मास अंखा जों आगस्ट मास तालसाना सिंका ननि बरि नायरि नै पियो ननि त बेतन बारे रेखा बारे रेखा हंगा आबो पाइका हंगा संसानि सारा दुनियानि कर्मचारी रंनि बारि पाइका पेन्सन बो बारिखा हंगा किछुदिन आगे एसपी रंनि बो 12000 खाले बारे रेखा बंनि बेतन तंग 7000 नै खनाका हंगा ताबो 12000 खारिखा हंगा जों आबनो जत निउसनो नाय तंग मिडिया रग नायो खबर रग नायो दिन नाय 24 घन्टा जों खबर मानखानालाय दं चिनि कर्मी रक आशा रक कर्मी रक जत नायलाय दं मारा हंगा जों खबर खानाया हंगा जों तहा मिटिं खायलाका उसगाङ फादे जों ताबो मते खेतङ चुगिया जों लासिबो पाइलिया गिरिबो पाइलिया मा अंख लायसिनाय अंखरि आंखाय चिनि बखानि कंना बरबो खानाया सरकारबो खोनाया जों अनेक जागान डेपुटेसन खालायका डाइरेक्टर अफिस नरमै डिस्ट्रिक्ट अफिसाव थांका
ते ब्लॉक लेवल जों प्रोजेक्ट लेवल बो खायका ब्लॉक को खायलेका आबो जोंनि कोनो फल्स माया हंगा आबोनि बिसिं जों डिसेम्बर 12 तारिख गत 2023 डिसेम्बर दिल्लीआव थांगा आंनि जिनो थांगा दिल्लीआव थाङै जोंनि त्रिपुरानि 19 जना थांगो जोंनि वार्कार हेल्प पाबाय वार्कार बाय आसाराव बाय मिलिव 19 जना थांगा आरो जों जन्त्र मन्त्र खायका हंगा आरो मिडा मिलनि मन्त्रि फायका मिनिस्टार फायका हंगा जोंनि आशा कर्मी फायका जोंनि अंगनादि हेल्प वार्कार हेल्प दिल्लीआव आरो बर फायका हंगा जोंनि संगठननि महामन्त्रि रब दङ रविन्द्र पाण्डे बरं थाने जों चिठी रिखा मेमोरेन्डाम नाम रिबाय खाजतन हंगा इंनाय हिनो हंगा बरक ताक बो खायमिया ताक बुंया हंगा जों बाय दंखा जों ते नासिं मालिया फायदे जों अ मासनो रायजो सरकारनि अरे बेसन दङै दङ कयेक दिन बिसिङा एम रंनि बेतन बारिखा फुर क्लास रंनि बारिखा पाम अपेरेटर रंनि बारिखा बेबाक न बारिखा न कता बाय बार जायगा खायत अब तामनि बाय बारि जायगा चिनि बेलायनि दुख नांखा बखाव अ दुख नांमानि बागानि जों तिनि दुख प्रकाश खायना बागै मा फायखाव जागाव हंगा जों नायदि बहक साक कुप्लुंनि हयते शिशुनि हयते ब जागा बयस्क बाता थै 80 बছর बरका ब जागा प्रेगनेन्सि थै ब जागा खरा कम्पातं बसे बाथागि मातं या न बाथागि मातं या हंगा जों कोरोना फुरबो डिउटी मा खायका हंगा चिनि अंना दे खायना र वालका हेपाराव कायसे पानो कामसे करै ताबक तो फुननि जुग फुनो तिनि रिचार्ज खायंगा जों स्कुल मा खुलुग्या सेन्टर मा खुलुग्या अ रिचार्जनि दाम बो आगि 300 टाका ताक 350 हंगा 2 मास दाना हंगा 700 टाका नांगौ हंगा आबो चिनि समस्या बेबांनो समस्या दङ अ समस्या न जों सालिया किन्तु तिनि कायसानि दाबिनो तंनाय चिनि बेतन बुनि हायनो अ खेपेनो चिनि दुर्गा पूजा ना आगिनो बारि रिना नों तंग बारि रिया अंखाय साराति प्रावल जों ते बर आन्दोलन खायनाय साराति प्र ब्लक खायनाय ब्लक खायनाय बारि आंखा ब्लक खायनाय जागा जागा जों आसुंनाय ब्लक रुट खायनाय जों तम खायन थैनाय तांहा थैनाय जों थैरिवइन थैनाय एगन रखा जे अ बेतन मा बाय कोनो संसार परिवार चालय माना मत चालय माना नि गुमाय थाक जेरायनि मास्टार से मासे 3000 कलाय दङ सिनकोता प्राइवेट मास्टार हंगा चिनि थां फाय खायना जे बोसे कष्ट खाय चलेलाय दङ अ रांबानो जों फिटिंग बेल स्कुल मासा लग तिनि तक्ति मासारियो तिनि सुलामुरि मासारियो बेबांग जों सेन्टानि जे कटय बनो मा खायो एगन अ सामं खाय दङ कतै नंनि सामरावसो खायमिया त अरन बिजिं दङ खायमिया हाय जों सागाबले जामाय जों माने नग तंनासे चुलि सामि बसायबायसे जों साखाय माने कोनो फान परमस खायमिया ता माने नगसे मा दङ यांखाय आयां तिनि मिटिं ताकक जागो सरकारनि प्रग्राम त कायसे बान बात करे तिनि साया सपुंनायखाय अंगनाबादि हेल्पार वार्कार आशा कर्मी अ तिनता इउनियन थायांका किन्तु कोनो पेन्टेल पुंया तिनी एसआईबी प्रोग्राम जुनो साव तिनी कोरोनानि प्रोग्राम जुनो साव तिनी सब सेन्टर प्रोग्राम तिनी पंचायत प्रोग्राम तिनी चाइल्ड डिपार्टमेन्टनि प्रोग्राम उ जागाव जों गथांखवा प्रग्राम बनो थांकार जों ट्रेनिंग कलाय बाय कल्पना आं कयेक जना कलाय जत बलंनि कलाय nga khwayo town hall जों जतन फायना नां हनि थांसो गायबन ग्राक मु खरपा खपो जतन थालायका थानाय को जुन मासो दा बफुरबो nga आ जागा ब खरा कम्पा पर्यन्त यगलिया थांका थांया खाय सुकसिरिनाय बेतन से तांखलायनाय अबहाय विभिन्न क खनावै जों थांलायका nga अंकाय अब मानिका थांलायका ओंखाय जों कोनो प्रोग्राम जैसा प्रोग्राम न जों बात करै मानफुरकाय जिनि बाकाय कक्तिसा जाग्या किन्तु सरकारनि प्रोग्राम ओंखाय जिनि जों कोनो जाफानि योग्या आबनो चिनि दुख तांगै योग्या बेतननि बारनाफुरकाय जिनि कक्तांगै साजा गेंना ना आबनो चिनि बखाव दुख एकानो बेतन नामा बाय थांलायसो खायमान पुसयसिं दं ता आरोसे पाइ दं अनेक प्रब्लेम फाय जिनि समस्या फाय रुगि सुगिंग कासेबान काहामसे करै अनेक प्रेसार खाय दं जोंनो खापांनि ताखकटाय बुखुक सम नरो नगन मांखाना नायदि नखा साकानै वाटै कलाय ब्रो अरो जागा सभा खालाय दङ मुभमेन्ट खालाय दङ तामनके मेन इशू ओंका ब्रो नो एक नम्बर बेतन बृद्धि करा ब्रकनि बेतन ब्रकनो जे बेतन जा माने 10000 सिकाया 7000 केबो 6000 अमाके बेतन जाय दङ ब्रकनि बेतन बारनान बागैनो ब्रक तिने अमाय खय लाहार कासलाय दंखा नरो यांग नगै मांखाना नायदि जत लान खालाय यांग जे मालखुं कसापाय दंखा ब्रकनि जे सभा फेबो सभा बफ्रो लर सानाय तामो ब्रकनो कक रेखा ब्रो लर सानाय आं ब्रक बाय कक सालायने तेसा ताखकटाय बुखुक सं वाइसाबा सालदुं तुङो वाइसाबा वाटि फायो अमायखनो ब्रो 8टा निसिमि फुंनि सिमि अर कासलाय दं माने ब्रनि दुखुनि कक ब्रक जे मुसुं माने साबो कक खनानो अब साइमालाया तामका सिरिगलाय अमायखन तंखा ब्रकनि अलाहार जे कासो माने तामो डिमान्ड साबो तिनि अजागा ब लिडार ब बरक साबो फायकांका ब्रकनि अलाहार कासो माने फ्यकनो आं बबाय कक सालायनाय ह साइखना गरे या देला दं हामबाय सिनि मिडिया पार्सन दं न फायसखा बागै बेले बेले केना मेन उद्देश्य सिनि बेतन न बारिनानि
1 नाम्बार आबोना गाय जों 18,000 न्यूनतम बेतन मारिनाय गाय हेल्पार 12,000 मा खालायनाय हिनै किछुदिन आगे जों एसपी नि बेतन बारि थांगा गाय चिनि खाय बासे बारिया गाय चिनि उंको साजागे बिधान सभा चिनि को अंगनवाड़ी वार्कार हिनै कोनो सरकार फाना मैडम अवश्य साग्रा दे लाहार yang malkhung गोबां मां तंखा yang बो गोबां मां तंखा नरक नि जे दुखु कष्ट ब्रक सुबायनो बुसिखाना ताइबो बुसिना तंखो बो लीडर बो बरक फाइखांका नरक तिनि न लाहार का सुमानि नरक या करनाय आबो साग्रा हमबाय आबोन बागै चिनि मिनिस्टार ट्राइबल फाने चिनि सार विकास देवरम फाइके बेलेनो हामनाय बो सयरगरि कलां हांगा चिनि बागै जों बेले खाने बना हामबायरिनाय गाते एसडीएम वीडियो इनको मजिस्ट्रेट डीएम फाइके हांगा जों बरक बेकक सालायके जों लाहार का सुमानि इनको या खारिरिनाय ब्रो फायाका नरक या कारिया जों बरक या कारिया बरक फायाका जों या कारिया मिनिस्टार विकास जेखबा फाइना नांनाय चिनि सार विकास देवरमा चिनि बागै आसंग माया तंखा बो फाइसा पाइना बो फाइखांगा जों सय पत्र खाइसनो लिखित बाबे रांरि कलां हांगा रोगो सै कलां हांगा जों या कारिनाय मिनिस्टार विकास नि थांनाय अधिवेशन क कासाका दिलुवा बनि फ्लेट दङ अर आगरतला बो नक टाङै दङ पेट्रोल पाम्प 2-3 ता फेबा बनि का तो प्रॉपर्टी गोबां खाइथांका नरक ने ओ किसिसा बेतन बार थानो बो नरक न सुबा सुदो खाइफिनो बाहाय वानसुक गाहामनो वानसुक चिनि सरकारक जुनो खायरक जागोन हाय वानसुक ता बखावा फाइ सकबायनो हाय आनि वानसुक माने सारनो बेलायनो गा बो फायासा जों या कारिया हिन दङ एका नरक न खालायनाय हिनै कोनो ग्यारेन्टी कोनो नरक न आसास एकदम टार्गेट मान सखसिनाय मा हाय खालाया एका नरक या कारिया आति खा या कारिया जों तिनि ताइ नरक बान्दे जागलिया हि जों बानि जागले जों तेन दिनो खबं साबं अर साय नै जों तिनि अर तंगायसिना आथरा मासि चेरायनो खिबिबै आं बसाबो तै ताबो नगसि साबै आथरा मासि चेरायनो खिबिसि आं फायो आं जाहाथे बो जों गपुंखौना खायना नांनाय हिनै जों बोसो कसो जों समय जों जोंको बाजार जोंको सारजोंनि का साजानि बाजार हातिसे खायना करे चिनि खाय माससे जों दुइ आरे जोंको 15 अंको आरे जसिम बेतन मायाखै जों अंको सिम माय बाहाय मायाखै जों 15 जसिम बेतन माय हाजिरा थांनाय रावसे नसो पुसय दंखा तना दंखा जों बुनि हको हाजिरा खाना मत करे जों पुसगे जों बातेखिनि पुसगे आं एक बस जों कास कर्मिसि खाय दंखा जों बुनि हको बाहाय हाजिरा तिनि प्रोग्राम दङ तिनि एसबिएनसि दङ तिनि बो अंको साल खायना हिन थाङो तिनि बिएसनि खायना दङ जों बो समयका थानाय जों न बो सनेसिमि बो जरानसिमि ननि बेतन बारना बगे आन्दोलन खाइलै माने गोसो बालखा 2007 नि सिमी आन्दोलन त 1975 साल चिनि म उनको अंगनवाड़ी आन्दोलन सुरुंगा आपुने चिमे जों चालो खाइ दङ चिनिसला सिनियर रग बा खाइथांका आन्दोलन खाइथांका 2007 सिमी खाइमन ना 1975 साल नि सिमी ना सामनो बोलक पहिला सका अंगनवाड़ी सेन्टर खोलक जागो आपुने सिमी ना 150 टाका 125 टाका बेतन पहिला मानाय र गा आबुने सिमी किजां तेंते खायै दाबो बाक्साबा 8000 बाक्साबा 7000 बाक्साबा 9000 आथिके मानटं 10000 नि कुसु थांयाको ताबो थायाको 10000 नि कुसु केबो मायाको गुसा गा 10000 रां जों पुसो ग्या ताबन दिन बा 1000 से 100 टाका समान आतिया 100 टाका हाइता जे माजानि मानि दरनि बागै जों पुसो ग्या गानावनो जे साकाफानो बेतन बारना नांसुखिनाय नांसुनाय जों अब बजरा फुजानि सिगां ना बेलफांगो तिनि द नावनि सबा बेलफांगो गोबां मन बरक फाइकिया सारा तिरफ्राव माइ दङ नरकनो बेतन बार याखा ताम वान सब सारा तिरफ्रा मतै सारा तिरफ्रा खायनाय जों म देबो कतरा थाना जोंना दिनै बेतन बार सारा तिरफ्रा खायनाय जोंना दिनै बेतन बार नै सय पत्र रि कला जा पना थिन मास मारिनाय जोंना जेसे गानि बेतन बारिनि मास मारिनाय जों कतरा थानाय देबो आन्दोलन कतरा थानाय जों ते कतरा थांका थुइ अरन दंगाय जेबा एकदम तिनां काम नरो गेरगि नानसा कते गारि थांतो सरकार जुदि ताबु चिरि काम नुगि अंकाय चिरि दुख नुगि अंकाय जों अरन थुइनाय जेबा एकजन थैके छि बरक शान्ति मानछि नाय बुसा कापकाय बुमा नाय तुगो बुमा आदारिओ बरक तिनि चन आदारिया काय जों काम मांग तंग नाय अर ब्रो निसि बेतन बारि मानो पतिर पछि बारो गनाउन बो अधिकार तंगले ना चिनि अर सिकांग जों तंका 22 दिन 15 दिन अधिवेशन म बारना सेन्ट्रल अधिवेशन जखन पुरो चिनि कक्ति छना कक्त माने बरक आपुर बच्ची छ या ओ नेता मन्त्री र ननि माइ तिसै सि तोरैसि नेता पाइ खना तिनि जरा मन्त्री नाय र मिनिस्टर बरक के अंग्रेजी सेन्टर छरंका बा आगे
আগে বালুয়ারি টংকা আর বালুয়ারি তাক অঙ্গনা দি বলে গায়ে অঙ্গনা দি হইতেন থাঙে পরি নাই রকছে বড় বাহাইকে বুঝিয়া বা চিনি কষ্ট না চিনি দুঃখ না চিনি কোনো বুঝিয়া আঙ্কাই जोंखौ बाहायके इंगोना बा जों साबना बुपायनि गन संनाय बरक चिन चना नाय आंखौ जोंखौ बंनो संनाय बुपायनि वानसुना दे बरक चिनि मिनिस्टार चिनि उपरमा जों बंनो असंख्य बंनो धन्यवाद दिउ खापांनि ताखौ टाइबो खक्संग अबखा रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सि व क्लाइजाक अ आमसाइनि एमएलए रनजित सार दङ बबो फाइनाय नायफायनानै दरका ब्रकनि दुखु कष्टनो कक सानानै दरका आबनो कारि बाहायनो ट्राइबेल वेलफेयारनि मिनिस्टार विकास देबरमा अ जागा फाइ ब्रक बाय कक साना नांनाय आबनो कारि गोबां हाइ लेभेलनि अफिसियेल ब्रक रक बाहायनो अर फायै ब्रक बाय कक सावै ब्रकनि ओ एक नाम्बार खाला एक नाम्बार फुनुग्रा दै ब्रकनि एक नाम्बार बेतन बिरिदि करा अ एक नाम्बार no brok mangkha kano lahar kasunai omhai phiaba oboni sikang brok kubang ma long pending khlai brok andolon khaikya brok no rine rine no rijagya bukhuni kok ob nobar hayingi thango tabo khunga ga guarantee roi brok no soi beton bari sinai hinei kaham khlai si akoi soi guarantee riya sa brok lahar kasumani yakarya saltung watyo jagan tongnai thine nangkha thine omhai tini oro surungkha sara tripura omhai no surung nai hinei brok kok bekha enga brok no busuk jratei government hapang hamjak mungri no brok no बेतन बारनो फुजानि सिगां तिदो बारनो अब सोंथिनां नायनानै अबनि बागै गभर्नमेन्ट रगनि थानेव नेता मन्त्री जे हापां रगनि थानेव नजरंना नांगो ब्रकनो बाहायनो रिनानि दरका ब्रकनि जे बेतन ब्रकनि दुखु कष्टन बुसिन दरका गा तिनिन बागै सिंनो बुसकां साला हाय हाय नरक बाय मालायनै जतन हामबाय जतन खुलुमका दुनिया रगना कर्मी आशा कर्मी